खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। ओमफ्राय नै दिनै माने फुङावनो बिराद देलायबाय आरो माने आङो बाजाराव थांनो नागिरदों दिनै। फुजायानो मोनफैबाय माने जेबो फुजानि बाजारखौनो खालामाखै आङो, माने दखनाबो लायाखै जेबो लायाखै आरो माने दाखालि बौए हासबेन्डआ फैनायावबो आंहा पलिअ बेयाव थानानैनो माने बेजों बाजार खालामनो मोनासै। दा बुंहरबाय थादों आरो मानो दासिमबो दखनाखौ लायाखै होननानै, फुजायानो मोनफैबाय ना। दा माने आङो हारसिं थाङा, आइखौ लांसिगोन आरो दिनैथ' माने फुजानि लास्ट बायदियानो, गाबोन सानसे दंबावो आरो बाजारा ओरैबायदि मानसि जागोन, बेनिखायनो आङो जोंनि आइखौ लांसिगोन, आंनि आइखौ। दा बिथिंजाय आङो ओंखारनानै थांनोसै, माने ओरैनो सिम्पोलहै दखना गांसे लानो सानदों आरो बांद्राय दामिथ' लानो हाया, माने दखनाफोरा मानोबा इसेबां दाम जायो, गाननोथ' लुबैयो खिन्थु हाया आरोना। ओमफ्राय माने दा थांनोसै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, आं मा लानो हायो मा लानो हाया माने फुजानि नामाव। न' मोनफैबाय नैया बाबुआ मा खालामबाय थादों आबा? नोंनो मा नांबावगोन? नोंनोथ' जेबो नांला बाबा। जन्था लाबनि नामा? जन्था नाङालै, सेन्देलानो जागोन। बेनो जायो आरो ओमफ्राय आखाइ गोलाव सार्टखौ गांसे लाबोनोसै ने? सलाखौ गांनै लादों, थेवब्लाबो माने स्पर्टिं गोजासो लाबाय। सोरबा फुजायावनो स्पर्टिं जोमो, सार्टसो गानो। दायो नै थांनो ओंखारबाय जोङो, माने नै बुरियाखैनो सिख्लायानो दङ, हासं दखनासो गानदों। माबायदि बियो गय मुगा मुगि जाना लानानै। ओमफ्राय दा सकसिम थाबायलांनोसै, माने बेयाव रिक्सा मोनगोन, मोनाबा दसे नेनोसै। जोंहानि न' खाथिनि दुर्गा मन्दिरा बेनो, माने बे ओनसोलनिनो सबसे गिदिरसिन दुर्गा मन्दिर आरो बियो। नै जि मोजां साजायदों, ओमफ्राय बेयाव मैसो बुलि होयो, ओमफ्राय बोरमा बुलि होयो, माने बहुत मानसि जायो आरो बेयाव। Kilo le kata nim ke? Itu meron lagi namla. Namla. Kiman lola kata nim ke? Kiman lola? 40 toka. बाजारनिफ्राय न' मोनफैबाय जोङो, ओमफ्राय माने ओरैबायदि मानसि जाबाय। फार्स्टआवथ' माने जों हाबहैनायाव मानसियानो गैयामोन आरो जों माने थाबैनो मोनहैदों नालाय, जों मोनहैनायाव माने 9टा 20फोर जादोंमोन आरो 9टा 20 जादोंमोन। माने एसे फुङावनो थांदोंना जोङो, बेनिखायनो मानसि जायाखैमोन। बिनि उनावसो माने ओरैबायदि मानसि जाबाय, आगान होनो जायगा गैयि बायदि जाबाय आरो मानसिफोरा ओरैबायदि भिर, माने स्कुटि दोननोबो जायगा गैया, साइकेल दोननोबो जायगा गैया, बेबायदि जाहैबाय। आं माने मिथिनानैनो स्कुटिखौ लाङाखैमोन। ओमफ्राय जों मोनहैनाय लोगो लोगोनो रिक्सा मोनबाय, रिक्सायाव थांबाय जोङो। दा न'आव मोनफैबाय, ओमफ्राय माने दखना लाबाय आरो दानो माने देखायथ'वा नोंथांमोननो, दा आङो ओजोंहाय थांनानै देखायहैसिगोन, आंनि न'आव थांनानै देखायहैसिगोन। ओमफ्राय आइनो माने फालि गांसे होबाय, बिनि आइनो फालि गांसे होबाय, ब्लाउस गांनै होबाय, ओमफ्राय दखनाया दंखायो, बैसागु होनायानो दङ, बेखौ गानाखै, बेखौनो माने बेजोंनो सोलिगोन आइया। बेनिखायनो माने दखनाखौ होआसै आरो आं निजेसो लाबाय दखनाखौ। ओमफ्राय दा नै मोनफैबाय आरो ओरैबायदि गरम आरो सान्दुङाबो माने जि गोसा। बाबा दुगैयाखै?
न'निफ्राय भल लाना फैदोंमोन थाइथामानो माने सिरि बुरजा ओंखारदो आरो गोलाव गोलावमोन भला ओमफ्राय नै ना गोरानजों बानायनोसै ना गोरानखौ मैया फवासे लाना फैदोंमोन माने फिथिख्रि नाबो दङ ओमफ्राय बेयो फुख्रिनि फिसा फिसा ओंखारनाय ना नामा ओमफ्राय नै बेबायदि आरो फवासे लाना फैदोंमोन जोंहानि बाबुआ भल जाया आरो बेनिखाय माने भलखौ जोंनि आन्था ना गोरान होनानै आइनि आरो आंनि आन्था माने भाजा बायदि बानायबाय दायो आरो नै खुमब्रा हाना लाबाय बयलार बेदरजों संनोसै खुमब्राखौ ओमफ्राय बयलार बेदरखौबो माने बांद्राय बुरजा लाबोआखै नै आधा केजि लाबोदों बयलार बेदर नैबे हाइजें बिलाइ लागन बेखौ नेबाबो नुदे सोनादे आं मैया दख'ना लाबोनायखौ नोंथांमोननो देखायनाय जायासै मैयाबो देखायनाय जायासै आरो दिनैबो माने दहाय सानाव देखायनायानो जायासै टाइमखौनो मोनासै ओमफ्राय दासो देखायनोसै ओमफ्राय माने फार्स्टआवनो बेखौ देखायनोसै माने आङो गांनै लाबोदों आरो दख'नाखौ लाया होननानै थादोंमोन लास्टआव थांनानै गांनै माने लाहैबाय आरो ओमफ्राय नै फार्स्टआवनो बेखौ देखायनोसै बेखौ माने सिम्पोल ओरैनो माने सानफ्रोमबो गिदिंबाय थानाय जायो नालाय बेनिखायनो बेबायदि सिम्पोल दख'ना नांगौ जायो बेनिखायनो बेखौ पसन्द जानानै लाबाय आरो माने जि गाहाम मोनो आङो बे कालारखौ आरो बेबायदि दख'ना गैयामोन आंनियाव बेनिखायनो लाबाय ओमफ्राय आरो आंनि फुजानि मेन सेटआ बेनो आरो दुर्गा फुजानि मेन सेटआ बेनो आंनिया बेनो माबोरै नांदों नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय नै बेखौनो लाबाय माने बेबायदि गोजा आरो दख'नाया बेबायदि गोजा ओंखारदों आरो कालाराबो मोजां गैला माने बेबायदिनो कालार फैयोनो बेबायदि दख'नाया ओमफ्राय माने बाजार खालामनायाबो एसे लास जाबाय नालाय फार्स्टआवनो माने मानसिफोरा दाखालिफोरनो मोजां कालारफोरखौ लाहैजोब्बाय खोमा गैला दा माने बेखौ मोनबोबाय कालारखौ माबोरै नांदों खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय आरो फालियानै लाना नायबाय माबोरै नांदों माने आगरनि कालारा एसे खमजुरि जाबाय आरो माने एसे कारासिनबा मोजांसिन जागौमोन आरो ब्लाउस दङ ब्लाउसखौथ' दा सुनो सम गैला फुजायानो मोनफैबाय ओमफ्राय माने दर्जिफोरनियाव होबोनोबो माने एसेबां होनायानो दंखायो बिसोरनियाव ओरैबाबो सुनो हाखाला बियो होननानै आङो होबोआसै देनां सुनानै लासिगोन ओरैबाबो दा बिराद गरम जादों बेबायदि ब्लाउस जोमनोनो हानाय नङा माने गरमजोंनो ओमफ्राय गाहामबो मोना आङो बेबायदि फिस्ला ब्लाउसफोरखौ जोमनो बेनि थाखायनो माने नै बडि कालारनि ब्लाउस लाना फैदों माने मा होनो एमब्रयडारि गोदान फैदोंनो आरो बेखौ लाना फैबाय माने बे कालारजों मिलायनाय आरो आगरनि कालारजों मिलायनाय लाना फैबाय ओमफ्राय आरो बेजों गाननोबो गांसे लाना फैदों बिनि आगरनि कालारनि गांसे लाना फैदों एमब्रयडारि ओमफ्राय बेनो आरो आं माने लाया होनना नंबाय थादोंमोन ओमफ्राय हासबेन्डआबो बुंहरबाय थाबाय दख'नाखौ ला होननानै बेनिखायनो लाबाय आरो हिन्जावफोरनि मेगनालाय आरो थांबानो जिखौ नुयो बेखौनो लुबैयो बेनिखायनो माने आंहाबो लुबैनानै गांनै लाना फैबाय